भारत चौधरी विलेज कमिटी इंडिया खाइबा हेजामारा डिब्रं बिसिंग क्लाइजाक गलाय बुमुल कसाम सुबुल सिंह गामिनि नुखुं खुंसानि सिनि ताको गक्रा सिजनाय सासे बुमुल खामु बिक्रम देबर माने साजला खरक नय साजक खरकसा अर बरक तंलायो बिनि काका भाई नो दीर्घ बছর तनिका माने बिसि गदोगमा तनिका हाइफाने बिनि बो बसाबुतै दंगो न खुक दंगो इगा बर भाई नो ट्रक तरि फेबिका बनि बागै गुमा गुफा गरीबा नग्रक तांनानै बिसिसा आइ कमनि बिसिंगो बिनि काका सम्भव बुंलिया आबनि बागै सिनि बरनो न कबखा आबो खानाबो आंनि फायनाय फैयै और नुफाइजा गावनि अबस्था खुबै हामिया दिनै जों म आमचाइनि लुखरक ताइ सिनि थागनां सिनि बररक ब्लग बाहायनो बर किसा मिसा जोंनो सुबाखा बेलाय जत सामायनो पानो बेलाय हामबाय मारो गाबोनि बागै दिनै जोंरो बरनो खुंसारो तांरनानि बागै जों फाइफाइखा फाइलायो तांलाय दङ अमा हाय खालायनो चिनी सोसाइटी चिनी दफाओ चिनी समाज जे नुखुं नक बायजाक तांगैनिया सुबाय मालाया आबरनो सुबना बागै जों जत्त चिनी लुखुरक न खाकाहाम बरनो जों कबगो अम कुनु जों रिना मुसुङै माने तामनाय बनो रां तंगनै जाहाय रिमानिया किसिसा नंगो किसा रुइनो दिनै अम सुबराव फाइसबायके अम हायके जों चिनी China elakawo हेजामारा डिब्लंनि आन्दारो जों गोबां मा नुखुङा जों अमा हायके नक तांरि किसा बिसाखौ गाहाम खोनखाय तनि रुगो जेतु वाति फाइजाक सुदु सरकारनि साकाव मांनासिगै सरकार बुबुन नक रेनाय हिनि सिमी वान सुगै दंखायंगलाक समाजनि बररक बाहायनो जारा किसा साद्रु नंद्रुब्र जत्तनु सुबालायखा हांखाय जों अन्त तपके गाहाम खाय जों चिनि दफानो जों आगरि खालामनाय सुदु आबो सुनिया चिनी दफाओ गोबां मा साखामिया जों गामि आमसे नुगो आ जागायाव जों थांनायखा बरनो जों सुबाय दङ हासपाताल तलाङै दङ चिकित्सा खायरि दङ नुखुंगो सुगियारनो सुग्रिनानि बागै अमायके जों माइरुम रग बिभिन्न एनजिअ न कबगै जों माइरुम रग बागै दङ थिनांगो बागनाय 20 तारिखआव जों रामशंकर विलेजनि मातिया गामिनि उत्तम देबरमानि नावनो जों तांगरिनाय अमायके गोबां मा जों दावसिनियागो परिकल्पना हारि दं सेरे रके परि जातंबाय आं साइमामानि मते सेरे परिन दङ जतन सुसे क्लास 8 नाइनतो सिनि बुरिमा जदि न ताबुक बो जदि न ताबुक सीडीपी सिनि मैडम फाइ बर बेकक साफायका एकदम जागा गाहाम बो तलांगै बन परिनार बो साजाक बो आरो थांगै नाय मेट्रिक पास रखायै बीए पास रखाय परि नानि मुसुं खांखाय थांनानि मुसुं खांखाय बर तलांगै थांनाय फ्रिके परिनाय ताई कैसा तो बहुत बो परि दङ केसार अक्रा हांखाय परि मानजालिया क्लास 10 जरा परीक्षा कमको गया बो बुमा बुबा करे बुनि का संगासो कष्ट मस्त खायै इनका तबु आबो तो जों नाय फेमिलि पुरा बुनि कुनु जॉब कार्ड खायै रिजाखा एकदम एक सप्ताह बिसे माखनाबले ना लगे रेखा सर ए लगे न रेखा इनका तांगै आगिनि हापां रखाय नुगेदा आगिनि जरा परिचालना खाय तंनाय रखन नुगेदा अमाहाय करै रखनो नायथुगै जॉब कार्ड करै रेशन कार्ड करै आबरक सालबुसों नांबा जों जखन सामाल लगन चिनि माया गोनांसिन बिदि लगे न
no khairika amti gothana khub komse amti gothana kom jung nukhrabai nung tichamo tam khaikya aroni bororong jotodin porjonto nung aro jere forest ni patar yakai nung ar kam sikhlairi ani sagang nor himmat tongkai khaine di borok ses na patar na bagit daito na ma khlaikya bla omai onek gothana jung ma khlainai aboni bagino somaja jara samung tangnai no masao puilewo dofa nini dofa tongkai nung tongnani nini dofa krike nini ki chukri nini borok krike nini ki chukri nung sajung 10 tala tana talao tongnai taikai nok krui ga gubang tola tongnai nung suki nglak jibono suki ke tongnai boni bagay jung jama mani subawo subalain tongo buskang subai thanai हामबायसै